मोनसे गोजान सुंद' सल' बेखौहाय मोखां बिजाबाव आं फोसावदोंमोन अब्लाबो दिनै सम आरो खाबु मोननायखाय आं बेखौहाय मोगथां बुब्लियाव फरायफिननो सानदों। बिबारि आदा मानो सिरि थाखो? आं बायदि निखावरिया नोंनि आंगो जानो हाया समाया। संसारनि सुबुंफोरा मिनिगोन जों सानैनि मोजां मोनलायनाय, गोसो गोरबोनिफ्राय गोसो थोलायनाय गासैखौबो मिथिब्ला जेबो फोरमायनो हायासै आं। आदा नोंखौसो बिदि बुंनो फोरोङा। आं नोंखौ माब्लाबाबो नेहाथ सानाखै आरो साननोबो हाया। आंखौ बिदि बुंना आंनि गोरलै गोसोखौ दुखु दाहो आदा। नोंनि बिमा बिफाया सासे धोन सम्पति गोनां मानसि बिबारि आरो गोनाङा गोनांखौसो नागिरो। नों आंखौ गोरोन्थि साननो हागौ। धोनि गोरिबनि फारागथि खालामना गोबां सेंग्रा सिख्लाफोरा बिमा बिफाया दुखु होयो। नों गोरोन्थि सानदों आदा। फिसा फिसा लामाखौ थाबायब्लासो राजा लामा मोनो। नोंबो राजा लामा मोननो हागोन सानसे। बाथ्राया नंगौ बिबारि। आं नोंखौसो बुंखायो आदा। आंखौ गुबुन बायदि दासान सानाखै। बिनिखायनोथ' मोजां मोनलायदों। जाबाय आदा बांद्राय बाथ्रा बुंनो नांला। मोनाबिलि जाबाय बिबारि थौ न'आव थांनोसै। औ आदा थारैनो बिदिनो बिबारिजों आंजों दसे सम सुखु दुखुनि बाथ्रा रायलायना गावनि न' फारसे थांनायसै। बिबारिया आंनि गामि खाथिनिनो सोरां बसुमतारी माहाजोननि नायलाजाल' सासेल' फिसाजो। दिनैजों जों सानैनि मोजां मोनलायनाया 9 दान बारलांबाय। बिबारिया बिमा बिफानि अननाय आरो जोथोन लानायजोंनो देरबाय लावबाय। दुखु गैयै संसार बिबारिनि न'खरा। नाथाय आंनासो निखावरि। उन्दै समावनो बिफाखौ गोमाना लानांबाय आं बे जोनोमाव। अनसुलि बिमानि गोरबोआवनो अफ्ले देरबाय आं। मैगं फालांगि खालामना आंनि बिमाया आंखौ लेखा फोरोंगासिनो दं। आंखौबो आंनि बिमाया दुखु होआखै। गाव खस्थ' खालामनानैब्लाबो लेखा फोरोंगासिनो। देग्लाय बिबारिजों आंजों समानै मेट्रिक आनजाद होदों। आनजादनि फिथाइखौ मोनथ'वाखै। बिबारिया पास जाब्ला क'क्राझाराव फरायहैगोन। नाथाय आंहा न'खरनि हालोदखौ नायना जेबो मिजिं आरो थांखि लानो हायाखै। निखावरियानो आंनि गोसोनि मिजिंफोरखौ थेर बेथेर खालामनो हायो। जाय बिथिंखौ आं फोरमायब्लाबो खायसे सुबुंफोरा मिनियो। बायदि साननायजोंनो आं माब्लाबा न' सफैबाय। नाथाय आंनि अनसुलि बिमाखौ आं न'आव नुवासै। जानांगौ मैगं फानना दासिमबो न'आव सफैयाखै। न' सिङाव दं खोमा साननानै राव होबाय आं। आयै गैया सफैयाखै। रावबो होआसै बिमाया आंखौ। न' सिङाव हाबना साथि फोजोंबाय आं। माब्लाबानो मोनाबाय। नाथाय आंनि अनसुलि बिमाखौ नुनो मोनासै आं। सफैयासै दासिमबो। मा जादों मानो एसेबां गोबाव गोसोआ मिथिनो हांखुर जाबाय। आं लामा नायबाय थाबाय समावनो दसे थानानै फैबाय आंनि अनसुलि बिमाया। आयै दिनै मानो एसेबां गोबाव? माबाफोर जादोंमोन नामा लामाफोराव? जायाखै फिसा। दिनै अब्लाबो बांद्राय मोनाबाय। मैगं मनाफोरखौ न' सिङाव दोनहैदो। आं आथिं आखाइ सुना लाग्रोनि। आइनि थिननाय बायदियैनो फाननानै आद्रा जानानै थानाय मैगंखौ न' सिङाव लानानै जोथोनै दोनहैबाय आं। बै समावनो दैखरनिफ्राय आथिं आखाइ सुनानै फैबाय आंनि अनसुलि बिमाया। नाथाय दिनै मानोबा गोलाव हांमा सोरदों आइया। फिसा फैलाय खाथियाव। लिंहरबाय आंखौ मानोबा? मानो लिंहरा आयै? बुं फिसा नोंजों बिबारिजों मा सोमोन्दो दं? आंखौ दिनै बिबारिनि बिफाया गोबां मानसिफोरनि गेजेरावनो लाजि फोनांबाय। नाथाय आंथ' मिथिया फिसा नोंसोर मा गोरोन्थि मावदों? दखना रुबैजों मोदै ओंखारबाय आंनि अनसुलि बिमाया। सहायनो हायासै आं बिमानि बिदै खालाव मालाव मोदै ओंखारनायखौ। आयै दुखु दाजा।
आं जेबो गोरोन्थि मावाखै आरो आं जेबो गोरोन्थि खालामाखै। आंखौ बिबारिया मोजां मोनो। आंखौ बिबारिनो ब्रा ब्रा मोजां मोनलायनायखौ गनायना लानो गोनां जादों आयै। आंखौ निमाहा हो आयै। नों आंनो बे बाथ्राखौ दिनैसो फोरमायबाय। आं दिनै बे बाथ्राखौ दिनैसो नोंनो फोरमायबाय। बिमानि रुखु रुखु गाबनायखौ सहायनो हायैनि आंबो मोदै बोहैबाय मिथिस्लाबै जासे। नोंसोरनि मोजां मोनलायनाया खानासि फिसा। मिथिखागौ नों सासे निखावरिनि फिसा। बिफा गैजायै बिबारिया जाबाय सोरगोआव बारनाय बिबारनि आरो नों आयै नोंखौ बिबारनि बिफाया माबाफोर गाज्रि राव बाहायदों नामा? आयै दुखु दाजा आयै। नोंनि साननायनि सिमा आं बारा। औ फिसा आंखौ बुंदों बिबारिनि बिफाया। नोंसाज्लाखौ बुजाय। नोंनि फिसाज्लाया बिबारिखौ मोजां मोनो। बिबारिया आंनि नायलायजाल' सासेल' फिसा हिनजावसा। आं बिखौ डाक्टार अफिसारफोरनोसो हाबा होगोन। नोंसोर बायदि निखावरिफोरा आंनि फिसाखौ जानला मानला लामाजों बुखथिंनांगौनि गोनांथि गैया होनदों फिसा। औ आयै आं निखावरि। आंहा बिफा गैया बेखौ आं मिथिगौ आयै। नाथाय बिबारिनि बिफाया गोरोन्थिया सोरनि बेखौथ' बिजिरना नायाखै। फिसाजोनाव सोंब्लानो जायोमोन ना बियो। जों बायदि निखावरिया गेदेरफोर सिमां नुब्लाबो मोगथां महर मोनानो फिसा। बिबारिनि बिफाया आंखौ बुंदों नोंसाज्लाया जुदि बिबारिजों सोमोन्दो लायोब्ला बाथ्राया बोरैबा जागोन। बिखौ हले मिथिना लाखा होनदों। जाबाय आयै आरो दा बुंसै। आं नोंखौ दुखु होनो हाया आयै। बेवहाय नोंहा जेबो गोरोन्थि गैया। फिसा नोंखौ बुजिनो हानाय गोहो जाखाबाय। सानै हयै आगान होदो। जागोन आयै। न' सिङाव हाबलांबाय आं। सोमोनांबाय आं दिनै मा जागोन बे बुहुमाव। आं नेहात निखावरि जानो हागौ। आंनि बिमाखौ मानसिनि गेजेराव बे राव बाहायनायासो निखावरि। आंनि अननायाव आं दिनै गावखौनो हारसिं मोनदों। मा मेगनजों आंखौ बिबारिया मोजां मोनखो। आंखौ दुगाना लाया। नाथाय निखावरियाबो थांखि दं मिजिं दं। बेखौ बिबारिनि बिफाया मिथियासै आरो फिसाजोनि गोरोन्थिखौ सानना नायासै। ओंखामखौनो जायाखै आं बै सानखालि। उन्दुलांबाय आं जानबुंखौ अफ खालामनानै। नाथाय फुंबिलिनि समावनो जानबुंखौ अन खालामना नायब्ला नुबाय आं गोलावथार एसेमेसजों फुंबिलिनि समावनो गावखौ लोगो हमनो लिंहरदों बिबारिया। आंबो सानबाय लोगो हमनो थांनोसै आरो दिनैनो बिबारिखौ बुजायना आंनिफ्राय गोजान खालामनोसै। अनसुलि बिमाखौ लोगोनाव थांनि होनना फुंबिलिनि समावनो बिबारिखौ लोगो हमनो थांबाय आं। फुंबिलिनि सम आंबो आंनि साइकेल बोरायखौनो लाना थांबाय बिबारिनि लिंहरनाय जायगासिम। बिबारिया माब्लाबानो नेनानै दं। नोगोर मोनना राव होबाय बिबारिया आंखौ। आदा मानो एसेबां गोबावथार नेबाय आं नोंखौ। मा फोरमायगोन गोनो गोथो जाबाय आं बिबारिनि रावखौ। जों बायदि निखावरिया नोंसोर बायदि बिरना फैनो हाया बिबारि। जोंनाव गां गैया। जों जाबाय नेहा। बेफोर बाथ्राखौ नों आंनि सिगाङाव मानो खनले बुंबाय थायो आदा? नों आंखौ मानो लाजि फोनाङो? आंखौ दुखु दाहो आदा। औ आं दिनै बुंनो गोनां जादों। मा जादों आदा? बिबारिया आंनि फारसे नायनानै सोंनायसै। आंबो सानदों बिबारिनि बिफाया आंनि बिमाखौ जा बाथ्रा बुंना लाजि फोनांदों बेखौनो फारि खोन्थाबाय बिबारिनो। बिबारिया मोखां सुखे जाना गोसोआव नांख'ना गाबबाय आरो बुंबाय आदा आंखौ निमाहा खालाम। आं आफा साननाय बायदि नङा। आफाया रां रुफाजों मोजां मोनलायनायखौ फालांगि खालामनो हायोब्ला आं हाया। आरो फालांगि खालामनो सानदोंब्लाबो बेयो आंनि आफानि लोरबांथि। बिबारि नंगौ आं नोंनि बिफा बुंनाय बायदिनो नेहात आरो निखावरि। नों नोंनि बिमा बिफानि बोसोनखौ मानि। आं जाबाय सासे बिबायारि नेहात सुबुं। जों बायदिया गेदेर सिमां नुब्लाबो जाफुंहोनो हाया। आदा बिदि दाबुं। आं फैगोन। आं निखावरि आरो गोनां फारागथि लाखिनो आंनि गोसो गोरबोजों आं नोंखौ मोजां मोनाखै। हानांगोन बिबारि आं नोंनि बिमा बिफाखौ दुखु होनो हाया।
नोंनि अननाय मोजां मोननाया आंनि गोसो गोरबोआव दिनै फुंगेबाय बिबारि। थादो बिबारि, आं जेब्ला मानसि गिदिरथार माहाजोन जागोन अब्ला आं नोंनि खाथियाव फैफिनगोन। सम दंब्ला बै समखौ नों नेनानैल' थादो आरो मोजांल' फरायदो। आदा, आंहा बुंनो जेबो राव थाबावासै। बिबारिया आंनि मोखां फारसे नायनानै थाबाय आरो आङो बिबारिखौ बिदाय होनानै फैबाय। आदा, आं बिबारिनि मेगननि मोदैखौ आंनि फारनै आखाइजों फुगारना होनायसै आरो आं बिबारिखौ बिदाय लानानै फैनायसै। आं थांखां जाब्ला बिबारिया बुंनायसै, नेनानै थानोसै आदा, नोंल' आंनि आफानि साननाय बायदि गेदेरथार मानसि जादों। गोजोनबाय आं बिबारिनि बुंहरनाय रावखौ। नंगौ, संसारनि बुब्लियाव मानो निखावरि आरो माहाजोन फारागथि लाबोयो? गोबां मिजिं आरो बिबारिनि बिफानि साननायखौ जाफुंहोनो आं दिनै सासे दावबायारि आरो थांखिखौ जाफुंहोनो हांखोर। मिथिया आंनि साननाय आरो मिजिंफोरा मोगथां महर मोनगोन ना मोना। फारि फारि गोसोआव फैदों। बिबारिनि आरो बिबारिनि बिफानि अफिसार, डाक्टार, बिजामादै नागिरनायफोरा आंनि गोरलै गोरबोआव गोरोन्थि जाबाय। लास्ट समाव फरायनाया